दा बे समाव नोङो बबेयाव दंफैयो? दा आङो बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव खेल नायफैदो जोंनि हरिसिंगानि प्लेयारफोर गेलेनो फैदो बेयाव बेनि थाखाय आं नायफैदो बेयाव ओरैनो जिहेतु नोंथाङा जितु जार्मानाव खनसे सेलेक्ट जालांदोंमोन 2017 मायथाइयाव बेनिफ्राय दा नों मा मावगासिनो? दा आङो क'क्राझार 2017आव आं थांदोंमोन आरो जार्मानि 2 इयार थाबोबाय 2 इयार थानानै दा आङो न'आव फैफिननाय जाबाय दा गेलेनायफोरा गासिबो थिगानो दंमोन केनसेल जाबाय दा फैनानै दा क'क्राझार सायाव दं आं क'क्राझार सायाव ट्रेनिं लागासिनो दं दा बेयावनो गेलेबाय आरो जों मानि थाखाय केनसेल जानाय जोंनि जिहेतु जार्मानाव बेयाव बिदिनो प्रब्लेम जाबाय टिम प्रब्लेम स्पन्सर खालामला बेनि थाखाय बिदिनो द्रप जानानै पुरा केन्सेलखौनो खालामस्राना होबाय बै समाव नोंखौ बबेनिफ्राय लांनाय जादोंमोन बबे माबानिफ्राय? बै समाव आंखौ ट्रायल जानायमोन क'क्राझार सायाव ट्रायल जानायमोन आं हरिसिंगा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव प्रेक्टिस खालामबाय बेयावनो खोनानानै ट्रायल जानानै आं थांनानै ट्रायल हैदोंमोन ट्रायल हैनायावनो आं सेलेक्सन जानायमोन। ओमफ्राय नोंथांनि न'आथ' गोबां दुखिया अबस्थामोन बै समाव नोंथांखौ जों नुनाय बायदिबा खोनानाय बायदिबा नोंखौ सासे नोंनिनो फोरोंगुरु बेयो गोबां मदद होनायनि गेजेरजों नोङो सेलेक्ट जानो हादोंमोन। बेनि सायाव नों मा बुंगोन? बेनि सायाव आं मोजाङानो बुंगोन कि सुमोल सार जोंनि सामुल होनाय कच बे कचिं सेन्टारनि मोनसे कचमोन नालाय बेनो जोंखौ प्रेक्टिस होयोमोन माबा माबि गासै गेमफोरावबो जोंखौनो लांजोबोमोन लिड खालामोमोन बेनो बेयावनो आंखौबो ट्रायलाव बेनो लांनाय बे सामुल दैमारि होननाया। दा माने नोंहा जिहेतु सापर्टार गैयिनि थाखाय नोङो जार्मानिफ्राय फैफिननो गोनां जादों नामा? सापर्टार नङा बे ना जों सेलेक्ट जाबावो माबा मोनसे? सेलेक्ट जाबाबो थारमाने बेयाव टिम प्रब्लेम जामोन आरो बेयावनो स्पन्सार टाटा ट्रास्टआ जोंखौ लांनायमोन आरो स्पन्सारा मुम्बाइनिफ्राय बिसोर स्पन्सार खालामला थारमाने मोननै दं टाटा ट्रास्ट ओमफ्राय इउ ड्रिम होननाय फुटबल मोनसे दं बे जाबाय क्लाब मोनसे जाबाय स्पन्सार बे क्लाबनो स्पन्सार खालामला टाटा ट्रास्टआ बेनि थाखायनो केन्सेल खालामना होबाय द्रप खालामना होबाय। दा नोङो बेनि थाखायनो न'आव फैफिननो गोनां जाबाय न'आव फैफिननो ओमफ्राय गोनां दा जाबाय नोङो इयुनाव फैबाय थानायाव माबायदि जिहेतु गेलेनानै माबायदि माबा लानो सानो? आं दा बेयावनो क'क्राझार सायाव थानानैनो मोजां प्रेक्टिस खालामो मोजां बेलेगाव बाहेरायाव गेलेनो सानबावो आरो दा नोंखौ सोर मदद होगासिनो जिहेतु दा आंनो क'क्राझार सायाव दा बिदिनो जोंनि माबानि इनचार्ज साइनि इनचार्ज स्पर्ट अथ'रिटिनि इनचार्ज बे प्रदिप सारा बेनो प्रेक्टिस होबायो बेनो दा हेल्प खालामो आरोना। नोंखौ गोबां सुबुङा सिगां बे जेब्ला सेलेक्ट जादोंमोन ना बे समावथ' गोबां मददबो होदोंमोन ओमफ्राय दा बेफोरबायदि मददआ नों मोननो हादोंना हायाखै? दा एसे एसे मोनो दाबो। दा बे मददखौ नों सोरनिफ्राय मोननो हादों? दा जोंनि कच बेबो दाबो सापर्ट खालामो आंखौ कि बाहेरायाव चान्स लानो। ओमफ्राय दा नोंनि न'खरा माबोरै सोलिनानै दं? नोंसा बाबामोनाथ' गोबां बेलेगनि हायावसो थानानै दंमोन ओमफ्राय दा बै समाव एबसुआ बर' फरायसाफोरा नोंथांमोनखौ मोनसे जायगायाव लानानै दोनहैदोंमोन दा बेयावनो दंना बेलेगाव थांफिनबाय नोंसानि न'खरा? दा बेयावनो दङ बिसोर बिसोरनि मानसिफोरा हा होदोंमोन नालाय बेयावनो थादों दा। दा नों बबे माबाजों टिमजों गेलेबाय थायो दा? दा आङो बेयावनो साइडो बांसिन थायो आङो दा बन्द' नालाय लकडाउननि थाखाय बेनि थाखाय फैथ'दो न'आव दा हस्टेल खुलिबानो थांफिनगोन आरो। ओमफ्राय नैबे दा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे थेकापाम्पआव नोंखौ सोर लाबोदों दा नैबे धेमाजि जिल्लायाव? दा लाबोनाया जोंनि बे गेलेफैदो नालाय बेयाव आं जोंनि आदामोन सिनियरमोन गेलेफैदो बेनि थाखाय आं नायफैदो आरोना धेमाजि डिस्ट्रिक्टआव खेलखौ। दा नैबे जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ मा बुंनो सानो गेलेनानै जिहेथु नोंथ' गोबां जायगाबो गिदिंनो मोनबाय दा इयुन फैबाय थानाय नोंबायदि फैबाय थानाय गेलेगिरिफोरखौ मा बुंनो सानो? दा बिसोरबो गेलेबाय मोजां प्रेक्टिस स्कप गोजाननिखौ चान्स ला आंनो बिदिनो नाम खाम बर'नि बिदिनो मोजां गेले अख्रा खालामनाङा मानिना सोलिनांगौ आरोना बिदिनो। 2017 मायथाइयाव जिहेतु मुंदांखा जानाय सासे चन्दन बर' बिथाङा नोंसिनि ओनसोलाव जिहेतु दा दंफैयो बिथांनिसिम नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर होदों। जोङो उदालगुरिनिफ्राय टिम लाबोदों बेजोंनो लोगोसे चन्दन बर'खौबो जों हांख्रायाखैमोन बिथाङा बे फंबाया माने धेमाजि जिल्लाखौ नायनो आरो जिहेतु फुटबल खेल सोलिबाय थादों जोंनि
हाइ स्कुलाव बेखौनो बिथाङा नायनो होननानै फैफादों बिथाङा बेयाव फैनायनि थाखाय जोङो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर होदों। औ आरो बिथाङा दा नोंथांमोननि ओनसोलाव जिहेथु फैबाय दा बेखौ लानानै नोंथांमोना जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो बेफोर जिहेतु गेलेनाय सासे मुंदांखा जानो हायो हिसाबै? बिथांनि सायावथ' जोङो हाजासे थोजासे जोङो माने साबायखर बावदों मानो होननानै बुङोबा बे फंबायखौ जाहाथे जों बेयाव देखायफैनो हानायखौबो जोङो खोब गौरबखौनो साननानै लादों मानो होननानै बुङोबा बिथांखौ जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा इउटुबावसो नायबाय थादोंमोन इउटुबाव आपनार माने बिथांनि बल लानायफोरखौ नुनानै जोंनि गथ'फ्रा माने खोब आग्रहि जानायखौ नुदोंमोन बेनिखायनो जोङो बे फंबायखौ बेयाव लाबोनो हाथारनानै जाहाथे बेखौ जोङो माने इन्ट्रडाक्ट होनो नागिरदों दिनै जोङो फुटबलनि गेजेरजोंबो जोंनि जिहेतु देखापाम फिल्डआव माने फुटबल गेम जागोन बेयावबो जों बिथांखौ माने सिनायथि होनो नागिरदों आरो जोंबो जोंनि देखापामनि जानानैबो जों बिथांखौ बरायगोन आरो एसे बावैसो जोंहा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव थांनानै बिथांखौ